इन्स्टिटिउसन जथायनानै सुबनसिरि कलेजाव बिथांमोना साननैनि हाबाफारि लादों आरो दिनै बियास रुपाथि मायथाइ फालिनाय आरो गोदान फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव लिंनाय बायदि आं बाहागो लाफैदों। लखिमपुर आरो धेमाजि मोनसे समनि आनडिभाइडेड डिस्ट्रिक्ट्स आरो आथिखालाव मोननै जिल्ला बेयाव थानाय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा हारिनि मोनफ्रोमबो आखुथायखौ माहारिबादखौ हमथानानै राव थुनलाइ सोलोंथाइ जोंनि आसार रितिनितिखौ हमथानानै जुग जुग बोसोरनिफ्राय रायजो जाबोदों आरो दिनै बे बर' न'खरनिफ्रायनो बर' गामिनिफ्रायनो गोबां जेनेरेशन ओंखारलांबाय आरो दिनैनि जिखिनि गोदान जेनेरेशन दङ बिथांमोना मेक्सिमाम स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव हायर इडुकेशन बिथांमोना लागासिनो दं आरो बे बेलायाव आंनि सिम्पल साजेशना बेनो जे कुनु फरायसा फरायसुलिया जाहाथे स्कुलाव कलेजाव इउनिभार्सिटियाव सेमेस्टाराव जाहाथे ड्रप आउट जाया बिथांमोना गावबा गावनि डिग्रीखौ मोजाङै कमप्लिट खालामनांगौ। क्वालिटी इडुकेशन लानायनि बेलायाव कम्पिटिटिभ एग्जाम कम्पिटिटिभ एन्ट्रेन्स आरो कम्पिटिशन जे चेलेन्ज आरो जिखिनि प्रत्याह्बान दङ खारन दानि जिखिनि एजुकेशन आरो दानि जायखिजाया बिथिङानो बादायलायनायजों माने कम्पिटिशनजोंसो मोनफ्रोमबो दिगाव जोङो जाफुंसारनो हायो बा सहैनो हायो। दा बेखायनो बेयाव थानाय मिसिं स्टुडेन्टफ्रा जुदि आसामाव APSC आव ACS APS मोननो हायोब्ला IAS IPS मोननो हायोब्ला बे खोथाखौनो जोङो खावलायदों जे बड'फा सुपार 50 जि मिशन दङमोन थांनाय समाव BTR सरकारा जिखि एडप्ट खालामदोंमोन BTRनि माने स्टुडेन्टफोरनि थाखाय आरो बेखौ उननि समाव एक्सटेन्ड खालामनानै हल अफ दा आसाम गुबुन मोनसे प्रग्राम खालामदोंमोन। बे गासै बिथिंनि गेजेरजों आरो गावनि नाजानायनि गेजेरजों जों कम्पिटिटिभ आनजादाव मेडिकेल इन्जिनियारिं आरो बाखि जिखिनि जोंहा UPSC APSC दङ बेयाव जोङो सहैनांगौ। आंनि सिम्पल खावलायनाया बेनो जे फरायसाफोरा गावनि जिखिनि माने पारसेभेरेन्स गावनि जिखिनि डिटारमिनेशन जि सिमां दङ बिमा बिफानि सिमांखौ जाफुंसार होनायाव जेब्लाबो बिथांमोना टारगेट हिसाबै लानानै बेबायदि मोनसे जि फराम बा बे लिटारेरि ससाइटिनि गेजेरजों इउनाइटेडलि जोंनि हारिनि दानायनि जातीयताबादनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै बिथांमोना मोनसे गावजों गाव गोरोबलायनाय सिनायथि जालायनाय आरो खौसेयै माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा बेखौ जेब्लायबो बेबायदि ससाइटि बेबायदि सावरायनायनि गेजेरजों जों आवगायलांनो हायो। आं मिजिंथिगोन जे दिनैनि फरायसाया बर' हारिनि गाबोननि लिडारशिप बर' हारिनि इयुन जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था जोंनि अधिकार जोंनि मोनथायनि थाखाय जेब्लायबो स्ट्रंलि जुजिलांनांगोन आरो बेखौनो आङो मिजिंथिनानै दिनै बिथांमोनजों सावरायनो फैदों आरो बिथांमोननि जिखिनि माने पार्टिसिपेशन थारैनो जोबोद माने थुलुंगाखांथाव। आं बिथांमोनखौ धन्यबाद गोजोन्थों। मोनद' हारिखौ गोदानै ST थिसननो नागिरनाय बे दाबि बे प्रसेसा गोदान नङा। आसामाव मोनद' हारिखौ गोदानै ST थिसननो नागिरनाय बे दाबिया गोलाव समनि आरो फैयै फैयै 2019आव भारतनि पार्लियामेन्टआव रायजो सभायाव बेखौ बे बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन नाथाय बेखौ पास खालामनाय जायाखै खिन्थु बे बिला थैयाखै दायो। दा बेखायनो साननो गोनाङा जाहैबाय 2019 आरो 20नि उनाव फिन दा 2025 खारन 26आव बिसायख'थि जानो थांगासिनो आसामाव आरो बेखायनो आसाम सरकारा बे बिलखौ लानानै पास खालामनांगौ होननानै राजनितिक स्वार्थनि थाखाय बिथांमोना समर्थन होबोदों हाबा मावबोदों आरो फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव बेखौ प्लेस खालामगोन होननानै बुंदों। खोथाया जाहैबाय जे आसामाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दङ बे नेशनेल पार्टियानो जा रिजनेल पार्टियानो जा BJP कंग्रेस AGP आरो लोगोसेनो जातीय परिषद रायजोर दल
आरो बावैसो BPF दोलो बा गुबुन गुबुन दोलोफ्रा बयबो समर्थन होदों जे मोनद' हारिया ST जानांगौ ST जानायाव जोंहा बादा गैया रावबो पलिटिकेल पार्टिया बिनि सायाव बादा होआखै आरो बादा होआखैबा पार्टिनि MLA फोरा विधान सभायाव जिहेतु थाङो विधान सभायाव MLA हिसाबै दङ बिथांमोना बे बिलखौ लाबोयोब्ला सोर बादा होगोन आरो माब्रै बादा होगोन दासिम जों मिथिनायाव 22 जन MLA दङ ट्राइबेल MLA फोर बर' कार्बि डिमासा मिसिं टिवा गार' आरो 7 मन्त्रि दङ सासे स्पिकार आरो सासे डेपुटि स्पिकार बे गासै MLA मन्त्रि स्पिकार डेपुटि स्पिकारा ज' लोगो नांनानै गिबि मन्थ्रिजों सावरायोबा जोंनि अस्तित्व रैखानि खामानिखौ जों मावनो हागोन आसामाव जेसेबां दल संगठन दङ एक्सेप्ट ट्राइबेल संगठननि बादै मोन 14 ट्राइबेल जनगोष्ठीनि बादै जातीय आफादनि बादै गासैबो मोनद' हारिखौ ST होनांगौ होननानै समर्थन होदों दा बेबायदि परिबेसाव बे मोनसे सिरियास टाइम आरो बे समाव बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै ST खालामनो थांनायाव थाखानाय STफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर बोनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेन्डआ क्लियार एक्सिस्टिं STनि रिजार्भेशन राइट एन्ड प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि ST होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सेलाय